So hello everyone, welcome back to new video guys. Finally नोंसोरथ' दायो मिथिखागौमोन जानांगौ थास'बिबारखौ बेसिकेलि बुंनो थाङोब्लाथ' नैबे साननैसो सिगाङावनो माने YouTube, Facebook गासिबो WhatsAppफोरावबो भाइराल जाबाय थादोंमोन। बेजों लोगोसेनो दायो बुंनो थाङोब्लाथ' बिसोरो माने क्लियारिफिकेसनखौ होबाय माने गावसोरनि मेन चेनेलावनो। बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय आं नोंसोरनो खिन्थिना होनि आरो बेजों लोगोसेनो नोंसोरो थांनानै सापर्टबो खिन्थिनो हागोन आरो बेजों लोगोसेनो नोंसोरो जायफोर निउ फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। बाखि नोंसोर नैबे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। Hey guys, welcome to my channel. आङो दिनै जेबो भिडिअ लाबा सानदोंमोन थेवबाबो आं होथारनांगौ जाबाय आरोना जेनेबा दाखालि बावैसो जाना थांनाय जों सानैनि जा भाइरेल भिडिअ जाबाय थादोंमोन मानसिफोरा शेयार खालामलायबाय थादोंमोन बे भिडिअनि सायाव आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना मोजाङै खोनासंनानै लादो सानदों मानसिफ्रा बे भिडिअखौ आं जे भिउस आरो फलोवार्सनि थाखाय साबस्क्राइबार्सनि थाखाय सिख्लाफ्रा सोरबा बुंगासिनो जेनेबा गावनि भिडिअखौ गावनो होना लादों माखासे मानसिफोराबो बिदि बुंदों आरोना नोंसोर माब्लाबा गावनि बडिखौ जेनेबा बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ देखायनानै सोरबा भिउस माबा माबि फलोवार्स बेफोरबायदि बारायनो सानो नामा बेफोरबायदि खोथा सिमावबो सानखानाङा जुदि नोंसोर मालायखौ सानोब्ला नोंसोर गावनो सानो मिथिबाय आरो मानसिफ्रा माब्लाबाबो मायबा मोनसे जाबोला बुजायनो थाखाय फैया ओरैबायदि माने बांसिन मानसिखौ माने गाहायाव खोलैना दोननो नागिरो आरोना ओमफ्राय भाइरेल भिडिअ माबोरै जाखो बेखौ जोंबो माने एसेबां बेफोरबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया जे भिडिअखौ हेगारदों होननानै बियो आंनि माबा टाइमाव बिदिनो बेरायनाय मानाय जायोना ओमफ्राय बयबोथ' आजिखालिनि रिलेशनशिपआव जेनेबा बेबायदि फिजिकेलि जानायानो जाखायो प्राय जायो मानसिफ्रा जेनेबा दा आंखौ जों सानैखौ भाइरेल जानायखौ भाइरेल जानायखायसो माने जोंखौ सानबाय जों जेनेबा बेबायदि जों गाज्रि दिनानै दा माने बाहेरा मानसिफ्रा सानजोब्बाय आरोना नाथाय बुंनो थाङोबा सब जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरासो माने जोंनि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामै माने लासिं खालामगासिनो ओंखारनोनो हाया न'नि लामानिफ्राय ओंखारनो हाया माने बेफोरबायदि जाजोबदों आरो खायसे मानसिफ्रा बुंबाय थादों जेनेबा नंगौ जेनेबा बयफ्रेन्डफोरा ब्रेकआप जाबाथाय जेनेबा भाइरेल खालामनानै होयोना जेनेबा बेफोरबायदि नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआपबो जाखायाखै ना जादों ब्रेकआप ना नों खालामदों बेनिफ्राय बिसोरा आं बिराद टेनसन खालामदों इखौ खिन्थु बिराद रायजादों बिराद रायजादों आङो बियो माने मानसिफोरजों नांलायलाबाय थानो सुखुवा जों सानैजों नांलायो गेजेर नोंगो नांलायबाबो माने बेफोरबायदि खोथा मालाबाबो बाहायफेरा आरोना जेनेबा नोंखौ भाइरेल खालामगोन मागोन नाथाय एसे सिगाङाव सानसेखालि ओरैबायदि गोरोन्थि जादों आरोना आंनि ओरैबायदि नांलायनानै आं बेनि फट'खौ पस्ट होना होदों आरोना आंनि फेसबुकआव जास्ट 1 मिनिटनि फट'खौनो माने सुटियाफोरा ओरैबायदि स्क्रिनशट मारि लाबाय दसेनो मिम्स बानायबाय नाथाय बेफोरबायदि जायाना खोथाया जेनेबा मिम्स बानायनो हागोन होननानै बेफोरबायदि मालायनि जेनेबा पस्ट मोनदों होननानै बेफोरबायदि मिम्स बानायबाय थानो नाङाना जेनेबा बेफोरबायदि मोनसे स्क्रिनशटआनो लाइभआव सोरबा मानसि सासेखौ बुथारनोबो हागौ मिथिगोना ओरैबायदि मिम्स बानायदों आंखौ बिसोरा फेसबुकखौनो नायामोन जोङो मिथिगोना बेफोरबायदि जानानै गुबै जाहोनानो जाबाय दा बुंनोसै आङो माब्रै बेफोरबायदि जाखो जों डाइरेक्टलि बुंनो हाया माने मारै जाखो जों गावनो साननानै मोनाखैना दासिम माने जों साननानै मोनाखै मारै जादों बेफोरबायदि ओमफ्राय नंगौ दङ जोंनि भिडिअआ ओमफ्राय फार्स्टआवनो आङो मोनसेल' नुग्रोदों बे मोनसेल' नुग्रोना आं सानदोंमोन बेयो वाट्सएपआवल' फैबाय नाथाय मारै फैखो बिदि होननानै आं बेखौ सोंहरबाय नों आंनि भिडिअखौ मारै बेबायदि जाखो बिदि होननानै आं होनबाय जों सानैनि भिडिअआ बिदि ओमफ्राय बेयो शक जाबाय बेनिफ्राय उनाव बिदिनो अखानायखालि आं सानदोंमोन आरो जेनेबा वाट्सएपआवल' जासिगोन फेसबुकआव फैनाय नङा होननानै ओमफ्राय अखानायखालि जोङो जेनेबा मानसिफ्रा बिराद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नों नायो नों होननानै ओमफ्राय बिदिनो माबानानै स्क्रिनशट खालामनानै मानसिफ्रा होगासिनो
ओमफ्राय आङो थांनानै नायहैबाय फेसबुकाव आंनो लोगोआ खोन्थाहरबाय नोंखौ माबा पस्ट होगासिनो थास' बिबार होननानै ओमफ्राय आं थांनानै नायबाय ओमफ्राय आङो डाइरेक्टलि मेनसन खालामना बुंगोन आरोना फेसबुकाव बसुमतारी ना माबा बिदि बेनावनो फार्स्ट आङो पस्ट नुदों आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बेखौ सोङा मानि थाखाय जादों जोंथ' मिन्थियानो माबोरै बेफोरबायदि जाखो नाथाय आङो सारखौ माने बिहरदोंमोन आरो जोंनि भिडिअ थानायखौ हर बिदि होननानै माने आं फारसेनिफ्राय खिन्थागोन आरोना गोरोन्थियानो जोंनि गैखाया जास्ट जोंनि गोरोन्थिया बेनो जों माने गावनि पार्सनेलिखौ माने जोङो भिडिअ खालामना लानाय नाथाय भिडिअआ बयनावबो थाखायो कम्पालसरि बुंनो हायो आं थोंजों भिडिअ खालामनाया बयनावबो थाखायो मारै भाइरेल जाखो जों मिथिया खिन्थु दासिमबो जोङो बुंनोनो हाया सानदोंमोन आरो जोंनि वाट्सएपआनो हेक जानानै सोरबा सासेनिया जादों खोमा बिदि होननानै बेनिफ्राय बेयावबो बिराद साननानै खिन्थाबाय बिदिनो आङो खायसे मानसिफोरनो जेनेबा मोजां सानग्रा मानसिफोरनो खिन्थादों बेफोरबायदि होननानै ओमफ्राय उनाव आङो सानबाय बेनि मबाइलाव नङाबा आंनि मबाइलाव सोरबा सासेया माने लकखौ खेवखुमानानै डाइरेक्ट वाट्सएपआव माबायाव सार्च लिस्टआव नागिरनानै माबादों होननानै ओमफ्राय बिनाथ' मबाइला एकदम कम्पालसरिखाना लक गोजा आरोना ओमफ्राय बिनिखौथ' बेफोरबायदि माने बियो सानफ्रामबो नोंथ' डिउटियावनो थाखायोना नों सोलाबखाया रावबो बिनि मबाइलखौ दांनोनो हाखाया ओमफ्राय आं सानदों आंनिफ्रायनो सोरबा आंनि इनिमिफोरा आंनि भिडिअखौ खावबाय मानो होनबा आंनि वाट्सएपनि सार्च लिस्टआवनो माने बिनिल' थायो आरोना आं बेलेगफोरनि गेलेनायफोरखौ दानजोबो ओमफ्राय उनाव जानो हागौ भिडिअखौ बेनिफ्रायनो लादों सोरबा बिदि होननानै सानबाय आरोना बिदि होननानै आङो गोसो सिङाव बुहुद सानदों जेब्ला गेजेर समाव ओरैबायदि बारानिफ्राय बारा जाबाय थादों माने आङो साननै सिगां माने बिनो भाइरेल जानायनि साननै सानथाम सिगांसो आं बे भिडिअखौ बेनो गासिबो हरजोबदोंमोन आरोना आंनि मबाइलनिफ्राय ओमफ्राय बे हरजोबनायाव जेनेबा सोरनावबा थांसनदों नामा स्टेटास थास'नो ना सोरनाबा स्टेटास थासनदों नामा होननानै आङो माबादोंमोन आरोना नायफिनदोंमोन जेनेबा गैखाया आङो नायखाखायो आरोना जेनेबा माबा मोनसे जेनेबा माबा मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु हरनांगौबाबो आङो सब चेक खालामफिनखायो बेलेगाव थांबा दिगदार जायोना ओमफ्राय बेफोरबायदिनो चेक खालामदो इयावबो गैया आं सानबाय बुहुद सानखांबाय आङो मारै बिदि जानो हागौ बिदि होननानै ओमफ्राय आंनो फेमिलिफोराबो न'निफोरा बुहुद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नोङा सोलियो बिदि होननानै नोंगा आं फार्स्टआव बुंदोंमोन मोनसे भिडिअ आं इदिट होननानै मानो होनबा आं उपाय गैया आंबो जेनेबा आंबो डाइरेक्टलि बुंनो आं सानदोंमोन मोनसेल' नुबाय जेनेबा मोनसेल' खोमा बिदि होननानै मारै मोनखो इखौनोथ' बिदि होननानै ओमफ्राय जों दासिमबो बुहुद साननायनि लैथोआवसो गबना दों रखम जायोना माने मा होनो आरोना थेवबाबो उपाय गैया जोंथ' जेनेबा लासिं जाबाय होननानै जों गावखौनो फोजोबनानै लानो हायाना जोंहाबो मोनसे लाइफ दंना जेनेबा जोंनि बिमा बिफा दंना मा होनो आरोना मानसिफोरनि थाखाय जों थैनांगौ आरो दाना लासिं खालामजानायखाय जों थैनांगौ आरोना बेयो जेबो बुंखाया रावजोंबो नांलायनोबो सुखुवा रावखौबो जेबो इनाय खालामनोबो माबाखाया आरोना आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय बुहुद माने आंनि गामि खाथिनि मानसिफ्राबो बुहुद सानदों आरो जेनेबा बयफ्रेन्डजों गाज्रि जाबाय बियो ओमफ्राय भाइरेल खालामनानै होजाबाय बिदि होननानै आरो सोरबा डाइरेक्ट थोंजोङै बुंदोंदि फल'वार्स भिउसनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लादो होननानै गावनो हगारना लाखाथारदों बिदि होननानै सोरबा आं बुहुद खोमायावनो खोनाजोबदों आरोना बेनिफ्राय उनाव बिदिनो जोंहानि फादारमोनाबो मिथिजोब्बाय बेनिफ्राय मा बुंबावनो सिगाङावथ' आंखौ रायदों आरोना ओमफ्राय रायदोंबाथाय जेनेबा आंथ' डाइरेक्टलि बुंनानै लानो हाया जेनेबा आंनिजों फिजिकेलि सोमोन्दो दं होननानै आं बुंनानै लानो हायाखै ओमफ्राय उनाव मिथिजोब्बायबा मा खालामबावनो ओमफ्राय बिदिनो होनबाय आरो न'निफोराना होबाय थाथोंसै माथो खालामनो होनायफोरखौलाय बिदि होननानै दा नोंनो गोसो हमथाना थानांसिगोन आरोना बेबायदि होननानै बुहुद बुजायदों आं बुहुद दिन सप्तानैसो आं न' सिंनिफ्राय ओंखारखायाखै आरोना ओंखारखायाखै बेनिफ्राय बेफोरबायदिनो बेसे न' सिङाव थाबाय थानो आरोना सानबाय आङो सानदोंमोन ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैला होननानै आंनि जिउआ जेनेबा मानसिफोरनि थाखाय नङा मालायफोरनि थाखाय नङाना बिमा बिफानि थाखायसो ना बिनि थाखायनो बुहुद खोथा साननानै इनि बागैबो साननानै आंनि बेबायदि जानाय समाव ना रावबो मोजाङै बुजायनो फैखाया माने ओरैबायदि
जेरावबो ओंखारनो हाखाया नुबानो थास' बिबार इदि होनखायो आरो मोनसे खोथा बुंबाय थायो जेनेबा जों भाइरेल जाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्टलि जोङो हाबा जाखानांगोन मालाय हाबा जाबानो जोबो लाइफआ हाबा जाबानो जोबो सोरबा जानो लुगैदोंबा जाब्रा जेनेबा जोंहाबोथ' मोनसे ड्रिम दङ आरोना दानो हाबा जानायनि ड्रिम गैया रिलेशनशिपआथ' बयबो थाखायोना लिभिं रिलेशनशिपआव बेबायदिनो थायोना मानसिफोरा बेखौ आरो बुजिया बांसिन खालामनो नागिरो आरोना मानसिफोरा जेनेबा बियो थैथारथोंसै बिदि होननानै जेब्ला भाइरेल खालामजानानै सोरबा थैबाय होनबाना बिसोरनि दुखुनि रिएक्सनखौ नायनांगौ ओरैबायदि ना जेनेबा आं बुंथ'बावलासो दा ओरैबायदि जाफ्लानाया गावनो सेयार खालामो ओमफ्राय बोरैबा थैबा केस नांजानो गिनानै दुखुनि रिएक्सन होग्राफोरा बारे बेनि थाखायनो साननानै नै थास' बिबारा थांनानै दोङो मिन्थिबाय दाथ' जि जाबायसै आरोना माथो खालामबावनो भिडिअ'आथ' बहुत मानसिफोरा मोनखाबायना बाट मानसिफोरा होननायलाय होनदों आरोना गारलायबाय आं सानैजों बाट जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिल्सआव नंखायो बाट बिनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानै बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो भिडिअ'खौ मोनदोंबा सानदों आरोना आंनि मथेबा नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअ'खौलाय बिदि गावनो गाव एगारलायनो आरोना बेनिखाय बेखौनो बुंबाय आरोना अन्नानै सेयार दा खालामसैलै प्लिज जोंहाबो लाइफ दोङो ना जेनेबा दा आङो क्लियार खिन्थाना लाखाबायना जों सानैजों क्लियार खिन्थाखाबाय आरोना जोङो मोनसेबो थगायाखै आरो थगायनांगौनि जेबो खोथा गैया नोङो भिडिअ'आ जों माने जोंल' नङा बुहुमनि सबबो मानसियानो गावबा गावनि इफोरबायदि सोमोन्दोखौ माने मोनसे भिडिअ खामखायो बयबो खामखायो इखौ आङो डाइरेक्टनो बुंनो हाखायो खामखायो नाथाय खामनायनि गेजेरजोंनो इफोरबायदि जाबाय आरोना दुश्मनाथ' दंखायो आंनि सिख्लाफोर मेरला लोगो दुश्मन दङ आंनि खाथियावनो थाग्रायानो बिसना गंसेयाव उन्दुग्रायानो दुश्मन जानो हायो बेयावनो इफोरबायदि जाबाय आरोना जेनेबा उपाय गैया फार्स्ट टाइम बेबायदि ओरैबायदि खर'आ मेलेमा गवां मोनदों आरोना आरो सिख्लाफोर जानानै सिख्लाजों सिख्ला भिडिअ शेयार खालामलायबाय थाग्रा मा बुंनो भाइसाब बिसोरखौथ' मा बुंनो नांखाया आरोना जेन गावसोरना गैयाले मालायखौ मिनिनाङा मिन्थिबाय मालायखौ मिनिनो नाङा नोंसोरनाबो जानोबो हागौ मालाबा समाव आंथ' रावनिबो जोनोमनिफ्राय दिनैसिम आङो देरबोबाय आरोना दिनैसिम आङो इफोरबायदि रावनिबो मोनसेबो फट'बो शेयार खालामफेरा मिन्थिबायना गाज्रि मोनसेबो मालायनि भाइरेल जानायखौ मिनिफेरामोन नाथाय आङो गावसो मालायजोंसो खालामजादों नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआप जानानै जों इफोरबायदि गावजों गाव खालामलायबावाखै बेलेगासो खालामना होबायना सानना लाबाय बेबायदिनो जाबाय होननानै थेवबाबो डाइरेक्टलि बुंनो हाया बेलेगखौबो खालामदो होननानै मा जाखो जेनेबा मारै जाखो बुहुत साननो गोनां नाथाय भगबाना अनोबा आरोना इसोरा अनोबाथाय बे जाय जोंनि भिडिअखौ फार्स्ट भाइरेल खालामदोंमोन बे मानसिखौ इसोरानो नागिरनानै लाबोगोन मिथिगोना जों जिखियानो मावा मानो बेबो रावनिबो अयनाय मावा मिथिगोना रावनिबो अयनाय मावा आरो ओरैबायदि मिम्स बानायदोंना फाल्तु थोट्स आरो मोनसे बाथ्रा फेक SMS नि बागै खोन्थागोन आरो आङो भाइरेल जानायनिफ्रायनो रावजोंबो माने मेसेज गेलेयाखै वाट्सएपबो दानजोबदों माने आं मबाइलखौबो नाम्बारखौबो चेन्ज खालामना लाखादों आरोना रावनिबो कल रिसिभ खालामा रावनिबो जेबो मेसेजबो रिप्लाइ खालामा आङो बेनिफ्राय मानसिफ्रा माबा आंनि बायदि जेनेबा जानानै आरोना सोरबा बुजिनायफ्राथ' मिथिखायो आंजों जाय मेसेज गेलेयो बे मिथिखायो आंनि मेसेजआ बिदि नङा होननानै फेसबुकाव मा खि मोनजानो आब' थास' बिबार माबा लिरलायलायनानै फेक SMS होलायलायनाया फेक SMS आरो दिमागानो माबायदि बर' गथ'फोरनि आसरित ओमफ्राय आंनि बयफ्रेन्डखौ सानबाय थायो हारसा होननानै नों हारसा नै आयौ माथो ब्राइटनेसआ फुलथार नामा नोंना बारा फुल नाङा आया नै आब' थास' बिबार लायनो उल्थासो नुदों
ओरै खालामबासो जागोन खोमा उल्था नै सोरबा आब' थास' बिबार नामाबो सेभ खालामनाय दङ आब' थास' बिबार आरोना आं नुदों इखौ नुनाय लोगो लोगोनो बे सोर मानसि आसरित जानला मोनला होननो नागिरो आरो नै मेसेजखौ आं फरायनि आब' सना मारै जाखो आब' थास' बिबारनो जाला जेरावबो जारलासो खालामना होबाय बे सासे जेनेबा आं इखौ होनदों बायदि गेलेथारदों आसरित मानसि जागोन आरोना दिमागानो जेबो गैया माने मानसिखौ सुइसाइड जानानै थैथारथों होननानै बेबायदि खालामनो नागिरो आरोना माखासे मानसि दोङो आसरित अननानै प्लिज जेनेबा जोंनि भिडिअखौ बेबायदि माबा खालामबाय शेयार दा खालामबाय थानोसै जाबाय नोंसोर जि नायनो लागा नुबाय जि आरो हाजार नोंसोर भाइरेल खालामबाय थायोबाबो आंनि जि दङ पार्ट सबनावबो दङ बिनाव जि दङ सबनावबो दङ सब एखे नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोरो अननानै शेयार दा खालामबाय थासैलै सोर ना शेयार खालामबाय थानांला जोंखौ बिराद ससेबो लामा थांनो हायि खालामना होबाय आरोना मानसिफ्रा बुंगोन आरोना सोरबा भिडिअखौनो मानो लानाय भाइरेल भिडिअनि सायाव जेनेबा होबाय जोङो माबायदि जादों प्लिज अननानै दा शेयारल' खालामबाय दा थासै आं आखाइ खबजोबनानै खुलुमबावबाय फेक SMS बेफोरबायदि शेयार खालामनायफोरखौ आं गेलेयाखै आं रावनोबो नाम्बार मोनसेबो माने रिप्लाइ खालामाखै आरोना सोरनिबा कल फैबाबो वाट्सएपखौ दाननांगोन वाट्सएपखौनो दानदोंथ' आरो बेनिफ्राय बेबायदि शेयार खालामनायखौल' दा कमेन्टआवनो खालि दंसै माने नोंनि भिडिअखौ नुबाय आरे नुबाय माथो जाखो नायनानै लादो बेखौथ' आङो हारसिं खामाखैना आंनि गोसोआव दुखु दङ आं जेरैबायदि डिप्रेसनाव थादों आं जेरैबायदि सिटुएसनाव आङो न' सिङाव हाबना थादों बेखौ आंसो मिथिगौ आरो सोरबा हिन्जावफोरा बुङो नोङो ओरै थोरै बैथारि बाजारि माबा माबि बेबायदि बुङो बेनिफ्राय आरो आङो बेफोरबायदि होजानो थाखाय आङो भिडिअ होआखै बेखौ आं होना लायाखै जुदि नोंसोरनाव मेलेम दङबा नोंसोर बुजिना मोनगोन जेनेबा मालाबाबो रावबो गावनि बेफोरबायदि फिजिकेल जानायनि बेफोरबायदि भिडिअखौ माब्लाबाबो होनानै लाया मिथिबायना बुहुत बाथ्रा बुंदों मेन्टेलिटिया आं नङा मेन्टेलिटिया जाय शेयार खालामग्रा बिसोरसो मिथिबाय बर'फोरना मोनसेल' भिडिअ मोननांगौ मोनसेल' भिडिअ मोनबानो जेनेबा ओरैबायदि भिडिअ आरो मा जानो आरोना गावजों गावनो बुजिलायाबालाय माथो मोनना बुंलाय माथो दे जाबाय दे ना दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय माबा मोनसे बुंदोंबाथाय निमाहाथ' आं बिया मानो होनबा बयबो शेयार खालामखादों आं निमाहा बिग्रा मानसि नङाथ' दा आं निमाहा बिया नाथाय आंनि केरियारा बुहुत बोरैबा जाना थाबाय आरोना दा समाव जेनेबा बावलांगोन मानसिफ्रा बावलांखायो बुहुत गोजौआवनो दङ बुहुत मानसिफोर जेनेबा बेबायदि फुलावनो बोरैबा भिडिअ लिक जायो माब्रै जायो रिलेसनशिपआव थाखाबाबो बेफोरबायदि बोरैबा जानो हायो अननानै दा आं बुंबाय जों सानैनि भिडिअखौ बेफोरबायदि शेयार दा खालामबाय थाथोंसै बाय